ससे नांबावगौ आरोना आच्छा देग्लाय साबसिन ना थांनाय बोसोरनिया साबसिनमोन थांनाय बोसोराव लकडाउनमोन थांनाय बोसोराव आरो जेनेबा मोनसे नेक्स्ट कभिड-19 नि थाखाय जोङो माखासे बैसागुनि रंजालि फोरबोफोरखौ जोङो मानिनो हायासै आरो आं मोनसे जागोन खोनासंलाय आं मोनसे हायो जोङो चान्स मोननाय आं हिसाबै दा सेंग्राफोरनि लेभेलाव मोनसे नुदों जे होख्लायनोसै र' खोनासंलाय मोनसे सेंग्राफोरनि लेभेलाव ओरैबायदि सासे खमायलांगासिनो जायो बेनिखायनो बांद्राय गोगोमबो नुवासै दा थांनाय फैनायखौ बेथ' समजों लोगोसे जायो समजों लोगोसे सोरबा समनि बुब्लि आरो बिदिन्थानजों लोगोसे जालाङो ओरैसो जोब्बाय मोसाब्रा इउटुबाव आपल'ड नुजोबगोन इउटुबाव नुजोबगोन सुखो सासे मा ओइ र' इउटुबाव नुजोबगोन जालालै बे Masa apa amusale. Alu agini dulu. Nongko thela gelangnango nama. Suaragle. Wah, Molen. खुलुमबाय आच्छा बैसागु रंजाना माबायदि मोनदों बैसागुआ एसे बुंना होदो एसे स्टुडेन्ट आं जाबाय रंजालाय नङालाय दे बुंग्रोदो बैसागु रंजाना माबायदि मोनदों मोजां मोनदों आच्छा देग्लाय साबसिन ना थांनाय बोसोराव साबसिनमोन देग्लाय साबसिन सेमोन गैयानोमोन माने राव बाथुरि सोलिदो गामियारिनिखौ नुजोबगोन ज्राव मोसायो दां Hah? Kamsiagan. Dialog lah. Pukul Jeng dalang sih, terus sadar di muka dan botol lah. Terus sadar horgen dan pukul tu lah benda. Jeng dagilan selang sih. Muya berat, mabak nih udah. Ini serganya yang magai kuinai le. Jeng London ni pernah benda pukul hundang. Deh jeng terus sadar ni hang kerja horgen deh, kapan? Aku pernah bisa kelihatan jangan tanggung tangce, kapan?